धेमाजि जिल्ला जि दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि जि फुटबल बादायलायनाय बियो बड'फानि जि मोनसे सिमां दंमोन जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बड'फा मिसन फर सासटेनेबोल चेन्ज। दा बेहाय बड'फानि नोजोरा बेनोमोन जे गासिबो जे बुहुमाव थानाय जे बर'फोरनि जे जौगानांगौनि थाखाय गासिबो बिथिङाव जौगानांगौनि थाखाय जोङो बेहाय बड'फाया सानदोंमोन जे गासिबो बिथिंखौ जौगानांगौब्ला जोङो फारफ्रोमबो जे गेलेनायानो जा सोलोंथाइयानो जा बा कालसार बिथिङावनो जा गासिबो नोजोर बोनानै बेखौ बड'फाया जे सानदोंमोन। दा बेहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु हिसाबै आरो जिल्ला हिसाबै बेखौ जोंनि जे उन्दै उन्दै फरायसा बिथांमोनखौ जाहाथे फुटबल गेलेनानै बा जिखुनु इभेन्टआव गेलेनानै जाहाथे बिथांमोनखौ फरायनायजों लोगोसे गेलेनायजोंबो जाहाथे गोजौ फारसे दावखोलांनो हायो बेखौ मिजिंथिबाय। आरो दिनै जे धेमाजि जिल्ला जि दुलाराय बर' फरायसा आफादा जे दिनै जि फाइनाल गेम, बे फाइनाल गेमा जाहाथे दिनै आं बे नुनानै नायनानै मोजां मोन्दों। गेलेनाय बिथिङाव धेमाजि जिल्लानाबो गोख्रों बा बिराद मोजां गेलेदों। बे दिनै आं बेखौ नुनानै गोजोन्नाय मोन्दों। आरो फैबाय थानाय समाव जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दाननि जे 2 अक्ट'बरनि जे गान्धी जयन्ती, बेनिफ्राय जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बे आन्डार 13खौ नैथि खेबनि थाखाय जे बेखौ सामलायगोन। जोङो बेखौ अल आसाम नाङैनो 4 जुनाव बाहागो लादों। बेहाय जाबाय सनितपुर जिल्लायाव मोनसे, बे सनितपुर जिल्लायाव टिमा थागोन धेमाजि, लखिमपुर, बिस्वनाथ, सनितपुर आरो उदालगुरि। आरो मोनसे जना जाबाय बाक्सायाव जागोन, बाक्सा, तामुलपुर, चिरां, क'क्राझार, बरपेटा आरो नलबारि। आरो मोनसे जना जागोन कामरुप, साउथ कामरुपआव, बेहाय थागोन गवालपारा, साउथ कामरुप, गुवाहाटी आरो कामरुप। आरो मोनसे जना जाहैबाय गलाघाट जिल्लायाव जागोन, बेयाव जागोन गलाघाट, मरिगाव, नगाव, हजाय, कार्बि आंलं। बे 4 जनाव जोंनि जि बड'फानि जे सिमाङा गासिबो जे जोंनि गेलेगिरि बिथांमोना जाहाथे खुंनायजों लोगोसे जोंनि जे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे गोजौ फारसे दावगालांनो हायो आरो गावनि देहानि फारसे जे स्किल बेफोरखौ जाहाथे देखायनानै जोंनि फैबाय थानाय समाव जे स्टेट लेभेलनि बा नेसनेल लेभेलाव गेलेहैनो हानाय जोङो बेखौ थाग थियारि खालामनानै लानांगोन। बेखिनिखौनो दिनै जे दिनैनि जे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दिनै फाइनालाव आं बेखिनिखौनो बुंथिबाय। जोंनि गेजेराव दा एकाडेमिकनि सायाव जोङो दुलाराय बर' फरायसा बेखौनो सानदों जे फैबाय थानाय समाव जे जोङो सानदों जे मोनफा मोनफा जे जिल्लायाव जोङो बे एकाडेमिक लाइनखौ जे साननानै जे बेखौ बानायनो हायो नामा बेखौ सानगासिनो दं। थेवबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे बेखौ सानबाय थादों, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जे मोनसे एकाडेमिक खालामनांगौबा गासैबो बिथिङाव जे नायनांगौ जायो। दा बेफोरखौ नायनांगौ जानायाव जों फारफ्रोमनिथिंनिफ्राय नायनानै जों मोनसे बेखौ एकाडेमिक लाइनाव लांनो थाखाय जोङो BTR गभर्नमेन्टआनो जा बा नै BKWSA गभर्नमेन्टआनो जा बा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलानो जा गासिबो फारफ्रोमनिफ्राय नायनानै जोङो एकाडेमिकखौ माबोरै लांनो हायो बेखौ सरकारजों सावरायबाय थानाय जादों। जुदि बियो जामारोबा जों एकाडेमिक लाइनखौ जों माबायदि खालामनो हायो बेखौ बानायगोन। आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि बे एकाडेमिकखौ खालामगोनखौ जोङो मिजिंथिदों जे गभर्नमेन्ट आरो जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखिनिखौ सावरायबाय थानाय जादों। 13 बोसोर बिथांमोनखौ जे दिनै गेलेनानै बा इयुनाव गेलेनानै जे बारग'बाय बिथांमोना डिस्ट्रिक्ट लेभेलाव बिसोरो सुजित नार्जारिनि जे आन्डार 13 बियो डिस्ट्रिक्ट लेभेलाव जायो, आरो आन्डार 16 बियो जुनियर लेभेल जायो, आरो आन्डार 19 बियो सिनियर लेभेल जायो, आरो आन्डार 21 बेबो सिनियरानो माने सिनियर। आरो बेखिनिखौ स्टेट लेभेला बेखौ गेमखौ फाथियो। आरो बेहायनो जायफोरा मोजां मोजां सेलेकसन जागोन बा बेहाय सेलेकसन मोनगोन बिथांमोनानो स्टेट लेभेलनि जानानै नेसनेल गेलेनो हायो। आरो बे नेसनेल गेलेनायनिफ्रायनो जायफोरा मोजाङै गेलेगोन बिथांमोना जाहाथे ISL आव बाहागो मोनो आरो नेसनेल लेभेलाव बाहागो मोनो, इन्टारनेसनेलाव गेलेनो हायो। आरो ISL आव दा गेलेनो मोनोब्ला जोंनि बे गेलेफुनाय जोंनि जे गथ'फोर फरायसाफोराबो जाहाथे इयुनाव ISL गेलेनो मोनोबा बा I league गेलेनो मोनोबा बिथांमोननि जि सुबुं धोनाबो फरायनायजों लोगोसे आरो बिथांमोननि सुबुं धोना मोजां जायो आरो बिसोर दावगानायाव मदद होयो। साननैनि हाबाफारि लानानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा SB बर' हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै जोङो आन्डार 13 13 बोसोर बैसोनि सिंनि फरायसुला फरायसुलिनि गेलेनाय हौवासाफोरनि बे बादायलायनायखौ खुंदोंमोन। जोङो 2 आरो 3 अक्ट' सनिबार आरो देवबार बे मोननै सानखौ लानानै बे हाबाफारिखौ खुंदोंमोन। दिनै फैयै फैयै जोबथा फाइनाल आनजादाव सिलाफोथार आरो जुनाय दख'रा, सिलाफोथार दख'रा आरो जुनाय दख'रानि गेजेराव जोबथा एबा फाइनाल बादायलायनाया जायो। बेवहाय दायो 4 आरो 2, जुनाय दख'राया 4 गल आरो सिलाफोथार दख'राया 2 गल होनानै 2 गलाव जुनाय दख'राया दिनै देरहाबाय। दा बे समाव जोङो फाइनाल समाव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आलासि हिसाबै जोंनि मिरुनि गेलेमु नेहाथारि, लेङाइ गेलेमु नेहाथारि आरो लोगोसे लेङाइ बुंथिगिरि बिथांमोनखौ जोङो आलासि महरै लिंहरनानै दिनै बेवहाय जोंनि बे फाइनाल मेट्सआव बाहागो लाहोदों। आरो बिथांमोना फैनानै जोंजों बाहागो लाफैनायनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर जासिदों। लोगोसे दिनैनि जि गेलेनाय बे बादायलायनाय, बे बादायलायनायाव गोबां रायजोफोरा जोंनो खाबु होदों, जोंनो सुजुग सुबिदा होदों, हेफाजाब मदद होदों। दिनै नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोनखौबो जों साबायखर जासिगोन। नोंथांमोना फैनानै जोंनि जागायजेननायनिफ्राय दिनै जोबनाय फाइनाल मेट्ससिम जोंजों बाहागो लाना मदद होनायनि थाखाय नोंथांमोननिसिमबो साबायखर जासिदों। बे समाव बे समाव बेखौनो मेसेज होगोन जे दिनै जाय जाय गेलेगिरिफोरा गेलेनानै गावनि जि स्किल, गावनि जि रोंनाय बेखौ देखायफैबाय रायजोनि सिगाङाव, आरोबाव बेबायदिनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा गेलेनायनि जि स्किल, बे स्किलखौ लानानै गावनि जिउ दागोन आरो जोंनि गथ'फोरा ओरैनो गेलेलाबायना थायालासिनो, गुबुन मुवा बेसादजों मुखुब जाना थायालासिनो, समखौ ओरैनो आद्रि खालामालासिनो गेलेनायनि गेजेरजों, फरायनायनि गेजेरजों गावनि जिउ दानायाव जोङो आवगायलांनांगौ। लोगोसे बिमा बिफाया गावनि फिसाखौ गेलेनाय बायदि बिथिङाव, फरायनायावनो जा, बायदि स्किल लानायनि सायावनो जा, जोंनि बिमा बिफा दिथागिरिफोरा बेवहाय नोजोर लाखिनांगौ, बेखौ जोङो फोसावगोन।